सानसे नों आंनि थाखाय मोदै हुगारनांगोन। हेलो लोगोफोर, गिबियावनो आंनि सनासारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आंखौ लोगोफोरा होनदों आरो मानो साइरि होआसै होननानै। साइरिखौ आं दामानि लाबोथ'नाय जायाखै, गोबावानो जाबाय। ओमफ्राय आं दामानि टाइमखौबो मोनाखै नालाय, बेखायनो साइरिखौ लाबोनाय जायाखै आङो। ओमफ्राय आङो दायो सिगांनि जावलिया सिमाङाव होनाय आरो बे भिडिअ'आहाय। ओमफ्राय आं बेनिफ्राय आं बेखौनो होनो सानदों, नोंथांमोनहा खोनासंलांदो। आरो जुदि खोनासंनानै मोजां मोनोब्ला जावलिया सिमाङाव थांनानै नायहैदो आरो माखासे साइरि होनाय दङ, बे साइरिफोरखौ नोंथांमोना थांनानै खोनासंहैदो। दानिया फैदो, बिदिब्ला नोंथांमोना दान्दिसे बे साइरिखौ खोनासंलांदो। आं सानसे बे बुहुमखौ नागारलांगोन। नोंनिफ्राय आं बेसेबांबा गोजानाव थांगोन। अब्ला नों आंखौ नागिरबाबो मोननाय नङा जिउ। बेसेबांबा अननाय मोजां मोननाय होदोंमोन आं। दिनै आंनि अननाय मोजां मोननाया नोंनि थाखाय नंखाय जाबाय। मा गोरोन्थिनि थाखाय मुगैखो नों आंखौ? जेब्ला आं बे बुहुमखौ नागारनानै थांगोन, नों अब्ला आंखौ गोसोखांगोन। आंनि अननायखौ नागिरगोन नों। आं नोंनि बेसेबांबा गोजान जालांगोन सना। आंखौ नों नागिरब्लाबो मोननाय नङा। अब्ला नों हांमा सुरै सुरै मोदै हुगारनांगोन। आंनि अननाय होनायखौ गोसोखांगोन नों। नोंनि थाखाय आं दिनै फाग्लि बायदि सना। दा नेवसिलांमोन नों आंखौ। सानसे नों आंनि थाखाय मोदै हुगारनांगोन।